नैबे आंनि लोगोनि बरनालिनि आरोना बेयो गुदाम होनानै नै बेहाय सुबावनांगौ होमबानो जासिगोन। ओमफ्राय नै बियो थिपखाय ना मामोनथाय थिपखायनि गामिखौ बावगारबाय आं थिपखाय ना माबा बियो बिनि आरो बि लोगोनि इसोरनानो गांनै गांनै अर्डार दोङो ना ओमफ्राय गांनै सुबावनांगौ आरोना बिसोर सानैनिया बिनिया गांसेया पार्पल कालार सुबावनांगौ बिनिया गांसेया रेड कालार आं गांब्रैखौबो हानाय बायदिनो खासेनि खानैनिखौबो सुना लाखाबाय आरोना बिनाबो गांसे सुबावनांगौ बिनाबो गांसे सुबावनांगौ बिनिया रेड सुबावनांगौ बिनिया पार्पल बिसोर सानैया गांनै गांनै अर्डार खालामखादो आरोना रेड गांसे पार्पल गांसे रेड गांसे पार्पल गांसे मोजां नुदोंथ' नै लेसखौ बिदि होदो आरो बिनिखौ बिदि होदो